बिराद मोजां बेदरा ओरैबायदि माने मेजेमबो मोदोमबो बिराद मोजां मोनखायो बेखौ आरो गुफुरथारबो बेखौ आङो बयल खालामना लाग्रोसै ओमफ्राय जानोसै आरो बेनो सानना नांगौमोन एसे गोबावनि र' बारा नाङा बांद्रायबा गोफा जायो एवफ्रामनानै दोनग्रोनोसै आलुखौ खांनानै दोनथ'नोसै आलु आरो मुला जायैया जि गोबाव जाबायमोन बेदराव होनाया ओरै मुला बेदरनिबो थाव मोनखायो आं एसे ब्राउन जाहोनसै आङो सामब्रामखौ जागौमानि बेदरखौ सुना लायगोन आङो खमायनानै बेयाव गेलेबाय थाबाय नालाय जायालै बिदियावहाय ओरै संनो ना ओरै अ माय गड बिदियाव पापा बिदियाव जायालै nâng ghi lấy bảo được đẹp lần đơn xe làm nghe đồ nước không đơn Bandung, Kaiman, Hamburger, dan kita lagi makan jalan mana? berat body aja baik. Sikap terus sama. Ini bukan asal. Tohani yang pernah nana ya, bukan asal. Dia berisi gurih kita mau tuksir na.
बानायनाय जायो थ' नै लोगो नुहरदोंमोन आङो ओंखायनो रायलायदोंमोन जोंहा बेदरा मा जाखो नायनोसै बरिया बयल खालामनोसै बारा गोबाव नङा only 2 मिनिटनि गेजेराव जागोन बियो पुरा बेदराबो रेडि जाबाय नोंबो जानो लुगैबायना औ होनबावा सिनायनोलै Bentar. Nah, अमायाबो मोनबाय नै नायनो हागोन लोगोफोर माबायदि बिराद गोथाव जाखायो नोंथांमोननो आङो जानानै देखायनोसै दसे आंनि जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो संनायजों लोगोसे आं जानायखौ बारा शेयार खालामनाय जायाना बाट दिनै खालामनो सानदों आरो आङो ओंखायनो रेडि दिनै स' मोनबाय जोंना बयलाबो मोनबाय होनबासै लाखाबाय पुरा बेयावनो जानो लुगैखाबाय मा लादों आङो नै लाइ न'आव खाहैनाया बयल खालामनायना बेखौ लाबाय सामब्राम आरो लेबु आरो जलफि आरो थाइजौ आसार दंमोन न'नि बेखौनो लाबाय बानलु थाइनै लाबाय अमा बेदर आरो जानो लुगैबाय स' लोगोफोर आं जानोसै नायबानो जाबाय नोंथांमोना माखौ जागोन सानलायलांबाय आं tasty, boriya, biar kesuara.
आं दिनै फार्स्ट टाइम बिदि जानाय देखायदों नोंथांमोननि सिगाङाव जानायनि भिडिअ लाबोदों बानलुआ जि गोसा मिस्टाराबो जागासिनो Bener. Gothawna. Betul monya teman-teman. Nah. Kho bạn, Jack, đúng rồi. Bila cái không nào? Bila. Oh, tidak lagi. Ada Islam. बिराद जाबाय आङो ओरैबायदि जाबाय जानो माने हासबेन्डआ ओरैबायदि बुथुमनानै होदों आरोना ला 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 होननानै ओमफ्राय बाथौबो आं गासिबो जाजोबदों ओरैबायदि ओंखामबो उखैखानायमोन ना ओंखायनो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय आरो साबायखर बावहरबाय सोरबाफोर आंनि सर्ट भिडिअखौ सोर नायनो एक्साइटेड जादों कमेन्ट खालाम मानो होनबा आंना फैगासिनो दा एडिट खालामगासिनो ओमफ्राय एसे टाइम लागोन आरोना मानो होनबा आंना फार्स्ट टाइमबो सर्ट भिडिअ खालामनाय ओमफ्राय एथ'बां मोजां जानाय नङा थेवबो ट्राइ खालामगोन आङो आरो ट्राइ खालामदों नेक्स्टआवहाय बेनिफ्राय साबसिन खालामनो नाजाबावगोन आरो स' थेवबो नायदो नोंथांमोना थाबैनो नुगोन साननै सानथामनि गेजेरावनो स' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय बाय